Ai đi. Pani. Thằng này lấy lại bụng. Tira picture. Hello, sao đông về đấy? Hello guys, good afternoon. आंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। आं दिनै दसे लाइभ फैदों नोंथांमोनजों रायलायनो होननानैहाय। सोर सोर अबाव मा जानानै दं मानसिफ्रालाय, सोर पिकनिक जाहैखो, सोर माहाय थांखो निउ इयारनि, सोर बबे थांखो निउ इयारनि? हेलो हेलो हमार बौजी का करोड़पति। हेलो हमार बौजी का करोड़पति मतलब समझ में नहीं आया आपने क्या बोला? बहुत सुंदर दिखते हो और अच्छी लग रही है। थैंक यू। मैं ज़्यादा मोटी हो रही है, खा के टूस के मोटी हो गया। उन्दुनो ओंखारबायहां जिनो उन्दुनोनो हामथारला। मेरा पिचु सोर दं कमेंट खालामलाय, लाइक हो कौन है कमेंट करो और लाइक दे देना प्लीज। मोटी हो तो क्या हुआ, मोटा भी तो खाऊंगी। मोटी हो तो क्या हुआ, मोटा मोटा लगी।
क्या बोलता है समझ में नहीं आता है। माथेन तो लगे रावबो फैया नालाय उन्दुनो ओंखारबाय आङो रायलायनोबो रावबो फैया नालाय ओंखायनो उन्दुनो ओंखारबाय आं थिनथ'बाय आं like this too okay thank you उन्दुनो ओंखारबाय आं नोंसोर रावबो रायलायफैया नालाय थिनथ'वाबा माथो आंबो उन्दुनोसै लै सना दसे उन्दुदो दे उन्दु रावबो रायलायफैया नालाय उन्दुनो ओंखारनानै ओरै जाबायमोन मेगना ओरैनो नायबाबो जायो विपिन कुमारी आपका आवाज बहुत कम आ रहा है कि नहीं है क्या खाए नहीं क्या खा खा के मोटी हो गया ज्यादा बैटरी फुल हो गया और मेरे को खाए मतलब क्या बोल रहा है ताकत नहीं है बोला बे फाग्ला बे टाइमाव उन्दुनायनि समखा बेनो औ दाबायदियाव उन्दुनो ओंखारो नोगोद उन्दुनो ओंखारखायो आंथ' उन्दुनो ओमफ्राय बिसिनायाव उन्दुबा उन्दुनो ओंखारालै केस्राथार आंना मेगना उन्दुनोसो ओंखारबाय ओरै गोदो बिसिनाव ओरै नांगौ बिबानो नों बिबानो आनै सना मा खबर होनदों आयै फैलाव आनै दिनैसो लोखि खबरा बिदिनोसै एखमबा दुखु एखमबा सुखु अबहायथो एखे थाबाय थाबावनो खबरालाय माथो फैथारा खबरबो लाहरथारा बिमानैखौलाय मारै जाखो खबर गैया दबर गैया दोननोसैसो हां लाबाय थानो बाबाय आं बाल आयौ बहा दोनबावनोसै मा ओंख्रि जाना फैखो खिथाहर दे गासिबो मा ओंख्रि जाना फैखो नोंसोरो नै बेजों बुजागोन आंजों भिडिअआव मा भिडिअआव नै बेजों बुनो नोंसोरखौ नै सासे बुगोन
फैलाव अनलाइन गेम गेलेनोबा आङो मास मोनसे 15 दिन ना 20 दिनजोंहाय 1900 खामायबाय आंना लाफा दोलो ओमफ्राय बानलु बाथोन लो सोलै आनै गोथाव दा बायदियावहाय लकेल लाफा ओइ फैलाव खानाय गोलाव फैलाव खानाय गोलाव लिंकखौ WhatsAppआव हरबा मोनगोनसो हराबा मोनगोनसो थारमाने नै गेमाहाय ना फेस भेरिफिकेसना माने मोखां भेरिफिकेसना माबा हिनजाव मानसिनि खालामनांगौ माने हौवाफोरनि थाखाय नङा आरोना बे गेमाहाय हिनजावफोरनि थाखायसो आं नोंनो दा फन हरना खिन्थाहरगोन गेलेनोबा ओमफ्राय गेलेनोबा नों नोंनि मामिनि मोखांखौ खालि बे फेस भेरिफिकेसनावल' आरोना ओरै फुथुला ओरै नायनो थिनबा ओरै नायनांगौ ओरै नायनो थिनबा ओरै नायनांगौ बिदि आरो ओमफ्राय बे खनसेल' भेरिफिकेसन जायो आरोना बे खनसे जाखांबाथाय सिन्था गैला नोंनि मानिखौ खालामना लानो हागोन आरोना नों भेरिफिकेसनखौहाय मिथिबाय दा फट'नो खिथाहरगोन आं इन्टारेस्टार सिख्ला मोजां मोजां लोगो मोनसोगारो सिख्लाफोर जि गेलेयो सिख्ला मोजां मोजां बर' आमाय फाल्थुआ माबा सानदों भारा थांदों माबायाव फालाकाटाना अबाव थांदोंथाय जायखिया ओरै थांदों सोनाबजों मा ओंख्रि मोनानै ओंख्रिया मा ओंख्रिमोनलाय अल बेदर ओंख्रिया अल बेदरजों नाजों दाउ एवनाय बर'ना बिगैफ्रा उन्दुलाजोबदों नै उन्दुदों ओइ मा दै लाबोसै लाबाय थैनोसै दा दुगैनाय उन्दैसिनखौ नायगौमोन आं बेना उन्दैसिन बेलाय मा सियाखोब्रा मासिबां उन्दु ओंखारखो दै लाबो दै उन्दुदोंसो होमबा आंना फंबायानो औ उन्दुदों नोंमाने नाव फैयोना फैया नोंलाय बैयावहाय
hwgwn. Ai đây 살래. Mấy anh thì bị cô đã biết đâu cũng bảo đường khara ô sai bose. Orinनो थाबाबा बाब उन्दुखानाया मासथारसो ओमफ्राय उन्दुवा थांदों दाखालिसो Thank you. Comment खालामना नायना थाङो सोरखौ आंखौ नायोल'हाय बिसोरो नोगोर मोदोम देरदों आं दा मानि आयौ जा जादों माबा नोगोर मोदोम देरखाबाय आङो गिदिर जाथारबाय Wah, nggak kedua